दिनैनि पिकनिकआ नै बिदि जागोन जोंहा नै बिथिं लाहार फाहार खालामदों नै फैनायनि टिमानो जाबाय जोंहा उदालगुरि इ रिक्सा एस'सिएशन बेयो दिनै जोंहा मा होनना बुङो मोनफ्रोमबो बोसोराव जानुवारि 20 तारिखआव जोङो पिकनिक जायो बिदिनो जोंहा बे 20 तारिखआव पिकनिक जानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जोंहा उदालगुरि जिल्ला हिसाबै प्रथम उदालगुरियाव रिक्साखौ जोङो जानुवारि 20 तारिखआव सालायजेनदोंमोन बेयावनो जोंनि बडिया खम खालामजादोंमोन बे हिसाबैनो जोङो मा होनना बुङो प्रत्येक बोसोर जानुवारि 20 तारिखखौ थारमाने फाउन्डेसन डे हिसाबै जोङो मानिनायजों लोगोसे बिदिनो जोङो बार्थडे पार्टि खालामनाय जायो जोंहा गोबां लोगोफोर दङ फैगोन दायो गासै जोंनि खामानि मावग्राफ्रा जाग्रोबाय एसे मानोना बुङोब्ला गोबां मानसि फैगोन नालाय मावग्राफ्रा मेंगोन बेनिखायनो आरो बिथांमोना एकदम फुङावनो फैनायमोन आरोना फुङावनो फैनानै बिथांमोना खामानि मावबाय खामानि मावनानै ओमफ्राय दा दहाय आङो देखायदों नै जोङो जाग्रोना लाबाय आरो एसे बिनि उनाव जोङो जा मुस्लिम सम्प्रदायनि बिथांमोना बेनिफ्राय नैबे बिथांमोननि थाखाय जोङो दाउ एक्सट्रा लाना फैदों आरो नै माथाम दाउ एक्सट्रा लाना फैदों बिथांमोना हालाल होयो आरोना हालाल होनानै एक्सट्रा संना जासिगोन गाहाय नेहाथारि आरो जननि ना आच्छा ब्रादार नोंथांनि जनाव ओरैनो साबैसे ड्राइभारफोरा नोंनि आन्दाराव इनभल्भ जानानै दङ दिनैसिम 120 जन बिथाङा जाहैबाय गलमा जननि सेक्रेटारि दे बिथाङानो जा आफादगिरि जाला रंजानो हागोन ना हाला दिनै जोंनि ड्राइभारफोरा बिराद गोसो जादोंमोन बिथांमोना रंजानो जोंहा नै फैनायफोरा फैबाय थादों नै फैबाय थादों आरो बिदिनो फैबाय थागोन जोंनि हाबाफारिया गासै बेयाव 3:30 जोंहा बे हाबाफारिया जागोन जानायनि प्रग्रामा बेनि उनाव जोङो डाइनिं बन्द खालामगोन जोंहा फैबाय थादों नै गोबां सोद्रोमाफोरा फैबाय थादों जोंनि इ रिक्सा सालायग्रा ड्राइभार लोगोफ्रा नै आदा दासो सफैदों नामा आच्छा दे जोंहा नै जानाय लाहार फाहार जाबाय जाखांबाय माबायदि नांखो इन्टारेस्ट ना लाइक दे थिगानो दा माबायदि नांखो पिकनिकआव फैनानै ब्रादार बरिया गोथाव दे थिगानो बिराद गोबाव जाबायमोनलै लोगो मोनलायिया आंबो बेलेगाव बेस्थ' जायोसै जा फाइनालि नै बेदरा जाबाय दायो जोङो नै बिदि पेकिं खालामनाय जादों आरो ना बेदरफोरखौ नै बिदि जायो रिक्सा एस'सिएशननि पिकनिकआ नै बिदि जायो आरो ना कन्टेनाराव जोङो सोखाजोबो बेखौ दाउ बेदरखौ कन्टेनाराव सोदों अमाखौ अलरेडि आङो दिन्थिलांबाय थागोन आरो नोंथांमोननो नायलांबानो जाबाय नैथिं डिस लादों बेनिफ्राय आरो नैथिं ओंखाम दिन्थिलांदों नोंथांमोननो नायलांबानो जाबाय जों दालि बेबाय जानानै आङो दिन्थिलांदों जोंहा जानाय हाबाफारिया सोलियो এতিয়া আজিকালি গাহৰি নাখায় ন দে ঠিকে আছে जा जिबिर बिथांमोन सफैबाय बिथांमोनाबो गासिबो जोंनि उदालगुरि एस'सिएशननि आन्दाराव आरो आं दा बबे जनाव सालायो ब्रादारा टाउनावनो जन हिसाबै बबे जन ओरैनो गरायमारि जन आच्छा नामा मा नाममोन ब्रादारनिया जनास नार्जारि दावराव होनना बुङो मिथियो गोजोननाय थाबाय आरो ना जोंनि एस'सिएशननिफ्राय मा जाखो आदा ओरैनो अमा माबायदि जादोंथाय संनायफोरा मोजां ना बेनिफ्राय आदाया ओरैनो पिकनिक एस'सिएशन हिसाबै पिकनिक जानाया खै बोसोर मोनजाखो आदा खनब्रै ओरैनो जोंनि एस'सिएशना 6 बोसोर जाबाय पिकनिक जानाया होमबा आदाया खनब्रै मोनबाय आरो ना पिकनिकखौ दा नै बिथिं आदा सासे दङ आदाया बबे जननि मोनथाय आंबो मोजां खिनाय मोनला
गलमाजन ओमफ्राय आदाया एबारनो प्रथम नामा पिकनिकआव खननै थांनाय बोसोरावबोमोन ना थांनाय बोसोरावबो जों बे जायगायावनो जादोंमोन ओरैनोथ' गाज्रि जायाखै दा ना जानायफोरा दे थिग दङ आदा गोजोननाय थाबाय गलमाजननिनो आदा हा ए खान्थालगुरिसो ने आदानिया थिगानो बेदरखौनो जायासै माथो नोंलाय बेदरखौ जाथावाखै थारमाने लानायावल' बोरैबा जादों नंगौ दे थिगानो दे जा दाना रानग्राफोरा जोंहा नै बिथांमोना बिराद गोसो नोंथांमोन जाबाय नंगौ माबायदि मोनबोदों ओरैनो थिगानो थांनाय बोसोराव फैनायमोन ना बेयावनो जादोंमोन दा थांनाय बोसोरावबो दे आदा दे गोजोननाय थाबाय होमबा न যোগদান দিলে টাউন জনৰ সদস্য তেখেতে কেনে লাগিল ভাল লাগিল না কি খালে একদম গাহৰি মুৰ্গী খোৱা নাই না আচ্ছা ঠিকে আছে আচ্ছা এছ'চিয়েশ্যনৰ হৈ কেইবাৰ পিকনিক খাব পালে তিনিবাৰ আমাৰতো বছৰত একবাৰ হয়ে পিকনিক হয় না নহয় মই ষ্টাৰ্টিঙৰ পৰা তিনিবাৰ এবাৰ নাখালো এবাৰ মাৰ বেমাৰ হ'ল গুৱাহাটী গ'লো এতিয়া মোৰ বিষ হৈ গ'ল ইবাৰলৈ তিনিবাৰ খালো আৰু তিনিবাৰ ভাল লাগিল এনেকৈ আমি প্ৰত্যেক বছৰত খাই আছোঁ আৰু খায়ে থাকিম হয় না নহয় আমাৰ জানুৱাৰী 20 তাৰিখে তাৰমানে ফাউণ্ডেশ্যন ডে ই ৰিক্সা ওদালগুৰি এছ'চিয়েশ্যনৰ ধন্যবাদ থাকিল তোমালৈ থেংক ইউ बिथांमोना जा बर्नगावजनावमोन ने बर्नगावजननि बिथांमोना नै नायना लादो जाबाय थादों आदामोना माबायदि जाखोथाय जानायफ्रा आदा जोबोद मोजां जादों जेबो कमप्लेन गैया जानायफोराबो मोजां बेदरफोराबो बेयाव एभेलेबेल जा जिखौ जानो गोसो जा दाउ जायो ना बे जायो थारमाने जोङो गुबुन बोसोराव थारमाने आइटेमफोरखौ गोबां बनायनाय जादोंमोन बिदि सबजि तबजिबो बनायनाय जादोंमोन नाथाय थारमाने सबजिखौ जाग्रा थाया लास्टाव गारनाय जायो बेनिखायनो जोङो देग्लाय सबजि तबजि बनायनाय जायासै आरोना बिदिनो आरो जोङो गुबुन बोसोरफ्रावबो जालांबाय थागोन जोङो दिनैसिम थारमाने 6 बोसोर जाबाय दे 6 बोसोर रानिं जाबाय खिन्थु आदामोना एबार प्रथम दांना प्रथम से मोननै बे जायगायावनोमोन जोंहाबो पिकनिकआ आरो फैगोन बोसोराव बबेयाव जानाय जागोन जोङो बेखौ बुंथ'नो हाला फैगोन बोसोराव जायगाखौ जोङो सोलायनोबो हागौ आरो ना दे गोजोननाय थाबाय आदामोन जानाय सोलिदों नै बिथांमोना बेदर हांनाय जादों আচ্ছা ভাইটি এন্তে আমাৰ ওদালগুৰি ই ৰিক্সা এছ'চিয়েশ্যনৰ সদস্য হয় না নহয় ভাইটি এন্তে কোনটো জনৰ পৰা আহিছে আমি গলমাজন ন আচ্ছা তোমালোকেতো এবাৰে প্ৰথম নে পিকনিক আমাৰ এছ'চিয়েশ্যনত পোৱাটো ন নেক্সট বছৰ পাইছে না আপোনালোকে নতুন ন এবাৰে তাৰমানে আপোনালোকে খাই চাব কেনেকৈ লাগে না কি প্ৰথম হিচাপত তাৰপিছত নেক্সট বছৰত ক'ব পাৰিব নহয় না নহয় আমিতো ওদালগুৰি এই ৰিক্সা এছ'চিয়েশ্যন হিচাপে তাৰমানে আমি আজিলৈ 5 বাৰ হ'ল আৰু পিকনিক খোৱাটো 5 বছৰ অলপ চাই যাব ন অলপ কি লাগে কেনেকৈ লাগে এইটো পিছত কমেণ্ট দিব বৰ্ণগাঁও যান ঠিকান दा खै बोसोर जाखो पिकनिक जानाया बोसोरब्रै मोनदों ना जोङो एस'सिएशन हिसाबै एबार 5 बोसोर जाबाय आरो ना बोसोरब्रैखौ मोनदों आरो मोजां गाज्रिथ' मोनाखै ना मोजां बाबा दामग्राया जोंहा नै एसे हामा जाना दङ बेखौ बनायनो लांनो नागिरदों दायो सोरबा मेकानिक दङबा एसे बनायना होदोलै ना जोंहा नै আমাৰ সদস্য তেখেতসকলে আমাৰ টাউন জনৰ হয় আমাৰ ওদালগুৰি ই ৰিক্সা এছ'চিয়েশ্যনৰ সদস্য তেখেতসকলেও তাৰমানে ঘৰটো পালাবৰ কাৰণে তাৰমানে ৰিক্সা চলাই হ'লেও তাৰমানে কিবা কৰি আছে আৰু হয় না নহয় ইয়াৰ কাৰণে আমাক ছাপোৰ্ট কৰিব আচ্ছা দাদা আপুনি আমাৰ ওদালগুৰি ই ৰিক্সা এছ'চিয়েশ্যনৰ লগত জড়িত হোৱাটো কেইবছৰ হ'ল এনে আজি মোটামুটি 3 বছৰ পাৰ হৈ গৈছে ন এনে আমাৰ এছ'চিয়েশ্যন যেনিবা গঠন হোৱা 6 বছৰ হ'ল 6 বছৰত আপুনি 3 বছৰ হৈ গ'ল আৰু ন আমিতো এনে প্ৰত্যেক বছৰত পিকনিক খাই আহি আছে আপুনি কেইবাৰমান ভাগ ল'লে দুবাৰ পাইছে না কেনে লাগিছে পিকনিক অহা নহ'ল কেনে লাগিল পিকনিক খুবেই ভাল লাগিছে না প্ৰত্যেক বছৰতে আমি এনেকৈ এনজয় কৰি আৰু বছৰতে কৰোঁ ন দে থেংক ইউ ধন্যবাদ দাদা दे जानाय बिथिंनि जादों गोसो बायदि आरो जानाया थारमाने जायगाखौ गाव सुबिदा खालामनानै जानो गोनां जादों जोङो बिदि मा होनना बुङो माबा लानाय जायाखै
डाइनिं जोङो बिदि बेबस्था खालामनाय जायासै नै जा बिथांमोना गासिबो जोंनि एसोसिएसननि आन्डाराव थानाय बे ज'ना गुबुन गुबुन नाथाय एसोसिएसना मोनसेयानो ओमफ्राय जोङो बांद्राय थारमाने माबा जानायखाय जोङो जन हिसाबै जोङो बनायना होनाय जादों आरो ओइ ब्रादार माबायदि नांखो जानानै थिगानो दा न थांनाय बोसोराव फैनायना फैयाखैमोन ब्रादारा गैयामोन ना एबारनिफ्राय आरो न दे थिगानो जाहा दे बाबिल थिगानो ना दे खै बोसोर मोनजाखो पिकनिक रिक्सा सालायनानै बोसोरफ्रामबो मोनजागासिनो ना देग्लायनो प्रथम नामा नों पिकनिकआव बागलानो दे थिगानो गाज्रिथ' जायाखैदां जानायफोरा जा नै बिथाङाबो थारमाने प्रथमनिफ्रायनो दङ बिथाङा नै सिनाय मोना